हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेबाव आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ ओमफ्राय नोंथांमोना सोंहरबाय थादों जे आं मानि थाखाय प्रेंक भिडिअ लाबोथाराखै मानो भिडिअ लेटै होयो जाहोनानो जाहैबाय बोरायाबो डिउटि जइन जाबाय फुङावनो ओंखारलाङो 8:30 बिनि उनाव 1टा बाजियाव फैयो ओंखाम जानो 1टा बा 1:30 2टायानो जायो मालाबा अनलि 1 घन्टाल' टाइम मोनो 3टायाव आरो थांफिननांगौआनो जायो ओमफ्राय बोरायखौ पाटायखांनायनि उनाव माने हगार हरखांनायनि उनाव आरोना आंबोथ' माने सिलाइ क्लास लागासिनो दं नालाय आंबो न'नि खामानि माने रुमनि खामानि मावस्रांजोबनानै आंबो आंनि फारसे थाङो ओमफ्राय फैनानै आरो ओंखाम ओंख्रि संफैयो ओमफ्राय जागौ लोंगौआनो माने 3टा जाखायो आरोना ओमफ्राय बिनि उनाव 3टानि उनावथ' जोंहाबो माने क्लासनि हमवर्क हरो नालाय मेमा बा दिदिया हमवर्क हरनायखौ जों मावो आरोना स' बिदिनो टाइमा माला पार जालाङो पात्ता मोना अब्लाबो आं दिनै सानबाय माने नोंथांमोनजों माने मा होनो रायलायनानै मोजां मोनो नोंथांमोनजों माने सानफ्रामबो नुजानानै मोजां मोनो शेयार खालामनो मोजां मोनो नालाय बेनिखायनो आं दिनै फिसा ब्लग लाबोबाय नोंथांमोननि सेराव माने ब्लगा जाहैबाय थौदो नायलांदो नोंथांमोना अब्लासो मिथिगोन ना स' माब्रै दङ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय गासैबो आं माने फुलकबि पक'रा सावनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेखौ माने आङो मा होनो रुनानै एसे नरम खालामनानै लाबाय आरोना जिहेतु थाब मोननायनि थाखाय आरो ओमफ्राय बिदिनो ओंखामा मोनबाय 7टा जाबाय दायो मोनानि ओमफ्राय फैयाखै बोराया दाबो बिदिनो मालाबा 8टा गाहाम जायो 8:30 गाहाम जायो आं बिनिखायनो माने हाया आरोना माने टाइम मेनेज खालामनो हाया ओमफ्राय मेंनानै फैयो मा होननानैथ' बेखौ परेशान खालामनो ना बेनिखायनो आं माने प्रेंक भिडिअखौ लाबोनाय जाया बेनो आरो जाहोना ओमफ्राय बिथिं ओंख्रि दंखायो जोंहा बान्दा कबि आलु मटर आरो मुला ओमफ्राय आं मेमा सावनानै दोनदों बिथांखौ फैसिगोन साननानै माने फिथा बायदि फिसा मोननै सावनानै दोनदों आरोना खोमसि जाबाय खोमा नुवासै ओमफ्राय दाबो फैया बिथाङा मा बुंनो आरोना उपाय गैया डिउटि माने अफिसनि खामानिया अभार नालाय ओरैनोथ' ग्राउन्डआव थाबा रेस्ट मोनो बहुत रेस्ट मोनो आरोना घन्टा बाय घन्टा डिउटि नाङो खिन्थु अफिसाव थाबाथाय बिराद माने ओरैबायदि मा बुंनो आरो अफिसनि खामानियाथ' बिदिनोखाना गासैबो मिथिखायो स' बिथांखौ नेथ'नोसै माने पक'रायाथ' गुदुङैसो जानो मोजां नालाय माने ओंखामजोंसो जागोन नालाय ओमफ्राय बिथांखौ नेथ'नोसै दसे ना थाथ'दो नोंथांमोना मोनफैबाय बिथाङा रायजोखौ जा नेबाय आङो ओरैबायदि नेबाय ना मा लाबोदों जि अनखायो नै आंना बोराया माबा लाबोदों थेंक इउ स' मा लाबोदों नायनोसै बिथाङा माने मालाबा लाबोयो आरोना सानफ्रामबो लाबोआ मालाबाल' लाबोयो मा लाबोदोंथाय कचौरी लाबोदों कचौरी माने गुदुं नालाय मोजां आरो ओमफ्राय आं फिथा बानायनाय ओरैनो थासिगोन ओमफ्राय दा गाबोन जानोसै लोंनोसै साहाखौ मेसिन सालायदों आरोना बाहेराव बिराद दावराव जों लाल साहासो लोङो दै माने गाइखेर साहा वेटआ बारा जाबाय नालाय गाइखेरखौनो एकदम टटेलि बन्द खालामबाय जों लाल साहाखौनो लोङो आरो बेखायनो बिथाङा लोंबाय दे रायजोफोरखौ एसे हाय होनदो दे गोबावथार जाबाय हाय मा हायल' होनगोन नामा खबर सोंदो माबायदि दं आं मोजाङैनो दं नोंथांनाबो मोजाङैनो खिन्थु बिथाङा बिराद बेस्थ' जायो आरोना बिनि थाखायनो जों प्रेंक भिडिअ लाबोनो हाया बेखौ थगायनो हाया आं बोरैबा मोनो अननाय नाङो माने ना इमान मेंनानै फैयो बुजानोबो गियो रायजानोबो गियो ना बेनिखायनो आं लाबोआ आरोना रायजोफोर बेनो आरो जाहोना
मानि थाखाय प्रेंक भिडिअ लाबोआ बेनो मेन जाहोना बिथाङा बिराद बेस्थ माने दायो 7:30 जाबाय दासो मोनफैबाय आरोना फुलकबिखौ थिखोना लाबाय आङो दायो ओमफ्राय बानायनोसै आरोना लासै लासै नैबे जाहैबाय बेसन एसे लानोसै ओमफ्राय कर्नफ्लावर एसे होनोसै कर्नफ्लावरा माने क्रान्चि खालामो आरोना माने टाइट खालामो माने ख्रुम ख्रुम मोनसे माबा नमकिनखौ लाबोयो नालाय टाइट खालामो नालाय एसे होनोसै कर्नफ्लावरनि पाउडार एसेल'सो नालाय फुलकबियाबो एसेल' बिथिं साराया दुंगासिनो दङ हालदै एसे होनोसै कालार जानायनि थाखाय ओमफ्राय लाल मिर्च पाउडार होनोसै एसे ओमफ्राय मसाला आं मिक्स खालामनानै दोनदोंमोन आरोना मसालाफोरखौ अल भेराइटिस आरोना बेयाव स' आं मिक्स खालामनानै दोनदों बेखौ एसे होनोसै संख्रि एसे होनोसै ओमफ्राय बयल खालामनायाव होखादों नङाबा सिङाव हाबनाय नङाना आं बयल खालामनायाव होखादोंमोन ओमफ्राय दा बियो माने सानि बेसनाव माने नांनो थाखाय होबाय आरो एसे दै एसे होनोसै दायो दै एसे होनानै मिक्स खालामसै मोजाङैनो आं आखाइजोंनो मिक्स खालामगोन एसेल'खौलाय ना साराय दुंबाय बिथिं ओमफ्राय आं नै जानाय थावखौनो होनोसै रिफाइन गैया नालाय जानाय थावजोंनो सावनानै जानोसै आरो दिनै फुलकबिखौ दायो आं बेयाव मिक्स खालामनानै लानोसै मोजाङै मोनथामसो थावा दुंबाय होनोसै एबार बिथाङा ओमफ्राय नै जुथा गाननो लुगैदों फुङाव बिस्रा जुथा गानदों जुथाखौनो गाननो हाला माला मोजां जानानै माला जुथा गाननानै खारनो हाबावो थांबाय बाहेराव एसे थान्दा हावा जानो ओमफ्राय आंनाबो मोनहां जाबाय नै दायो नै कालारफुल जाबायना बिराद खांनोसै आङो दायो मोनबाय मोनबाय रायजोफोर आंनि फुलकबि पक'राया जा गोथाव मोदोमखाबाय रायजोफोरना जानो लुगैबाय स' नोंथांमोनाबो ट्राइ खालामनानै जानो हागोन न'आव जोंबो जाबाय थायो आरोना सम सम ओमफ्राय मालाबा आङो बयल खालामनानै बेखौ सिग्लिनानै माने मा होनो मैदाजों सिग्लिनानैबो माने बेसनजों मैदाजोंसो होनलायलांबाय पक'रा जायो बिराद टेस्टि मोनो आरोना पियाज होनानै ओमफ्राय दुन्दिया होनानै स' ट्राइ खालामनानै नाय नोंथांमोनाबो न'आव स' जानोसै जोङो दायो ओंखाम ना थेंक इउ स' माच रायजोफोर दिनै बेखिनियानोसै आंनि ब्लगा बेखौनो शेयार खालामबाय आं नोंथांमोनजों थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे भिडिअ माने इन्टारेस्टिं जागोन खोमा दे एबार बिथाङा एकदम पुरा जानायाव बेस्थ बिराद जायै गेन्द्रा जाजोब्बाय आं टेस्ट खालामनो हायाखै दे माबायदि जादों पक'राया टेस्टि जादों दा नोंथांमोनाबो न'आव ट्राइ खालामनानै नाय बिराद टेस्टि जायो स' बाय बाय गासैखौबो गुड नाइट थाबैनो लोगो मोनगोन ना बाय बाय